नैबे मुलि थफ्ला जोबनो फिसा फिसा थेमा प्लास्टिकआव खाथबनाय नैबे जोंहानि आदैया जि मोजां मुलि बानायो आरोखि उनो बहरम होनो ओमफ्राय फिसा फिसा टेब्लेटबो बानायो ज' जाहारुवा होनो आरोना सोरनोबा नांगौबा लांफैनो हागोन 100निफ्राय हरो आरोखि 100निफ्राय 200 300 400 500 आंबो लाबाय नै 200नि थारमाने आं सासे मानसिनो हैनो आरोखि सासे मानसिया बिहरदों बेनो हैगोन आरोखि आं बेलाय बानायबाय मोनबाय टेब्लेटबो बानायो फिसा फिसा बरि सौखा बरिबो होनो सोरबा सोरबा जारुवा बरिबो होनो जोबोर मोजां बे थारमाने गोदो आगयनि आबौनिफ्राय सोलोंना लाखिनाय जादों बे एखेबारे पियर नोंनि मेगनावनो देखाय देखाय बानायनानै होथारगोन आरोखि खुनु बाहाय माबा गैया सोरबाफोर नांगौबा लांफैनो हागोन आरो बहरमा थारमाने गुजुनाय गगा मोननाय खब जानायाव जोबोर मोजां बोखांजायदों खर' गिलिर सारोम सारोम मोनबाय थानाय बेजों बहरमजों मोजां जायो जाहैदों ओमफ्राय जानायबो दङ बरि लांफैनो हागोन नांगौबा रायजोफोर नोंथांमोनहा बयबो बेनि गामिया जाहैबाय पलासगुरि होनो आरोखि पलासगुरि ओरै थिपका एरियायावनो दङ परबजरा थिपका एरिया बे थिपका खाथियावनो पलासगुरि गामि बेवहाय बानायो आरो लामा जिङाव न'आ पलासगुरि मोनसे बाजार दं राइदिं भेलि पलासगुरि बाजार होननाय फिल्ड खाथि बल फिल्ड खाथि जायो आरो बेवहायनो लामा सेरावनो थ' लांफैनो हागोन नोंथांमोनहा नांगौबा